दा आङो फ्राय बाहागो लाबाय थानो मोनो सम मिलायब्लानो गोबाव समनिफ्रायनो बिथांमोनजों दंबोबाय थायो आरो दिनै बे जाजि खनायाव जिथु जथुम्मा जादों बेवहाय फैनानै आरो मोजां मोनबाय गासिबो गोजाम मानसिफोरखौबो लोगोफोरखौबो लोगो मोनबाय रायजो राजाफोरखौबो लोगो मोनबाय आरो जोंनि मानव गेदेर थरेन बर' बिथाङाबो दिनै बेवहाय एखेलगे दंमोन आरो मिजिंथियो बे जथुम्मानि गेजेरजों जोंनि माने बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिल ओनसोल आरो बड'लेण्डनि बायजोआव थानाय ओनसोलफोरनि बायदिसिना माखासे मा होनो मावनो गोनां खामानिफोरखौ निश्चय बे जथुमाव सावरायलायनानै हाबाफारि लानाय जागोन आरो बेनि गेजेरजों जोंनि समाजखौ माने दैदेनलांनायाव दावगालांनायाव माने गोबां माने जाफुंसार जाहैगोन बेखौ आङो मिजिंथिदों। सार बिटिआर गोजोन गोरोबथा जानायनि उनावबो दिनै एडुकेशन सेक्टरखौ लानानै धरना होनो गोनां जादों बेनि सायाव माबा बुङो ना बेफोर मालाबा जाफ्लायबाय थायो दुलाराय बर' फरायसा आफादा माने जेब्लायबो बर' हारिनि माखासे जेंनाफोरखौ लानानै माने खामानि मावबाय थादों आरो बे बेलायाव सोमावसारनाय हाबाफारिबो लाबोदों आरो बिनि गेजेरजों गोरोबथाबो जाबोदों बेफोरजों माखासे हाबाफ्रा मावफुंजादों आरो दायो बिथांमोना सरकारजों माखासे माने आन्डारस्टेन्डिंआव फैलायदोंमोन माखासे खामानि मावनांगौ दंमोन नाथाय बेफोरो दाबो जाफुङाखै होननानै बिथांमोना दा धरना दिनैहाय होनायनि बाथ्रा फोसावदों गतिके आं सानो थारैनो बेनि बेलायाव सरकारा नायगोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्रायबो दिनै जि माने बे सोमावसारनायनि गेजेरजों मेसेज हरगोन बेखौ लानानै सरकार आरो बर' फरायसा आफादजों जुदि जथुम लायोबा आं सानो बेफोर जेंनाफ्रा थाबैनो माने मा होनो समाधानाव फैगोन माने सुस्रांजागोन बेखौ आङो मिजिंथिदों। बिटिसिनि बायजोआव रायजो जानाय बर' सुबुंफोरनि जेंना जेंसिया माब्ला आरो सुस्रांजागोन बेनि सायाव माबा ना बेयावथ' सुस्रांनायनि बेलायाव गाव गावनिबो मोनसे माबानि खोथा थाहैबाय मा होनो बिदिखौ थांखिनि माबायदि थांखि लानानै जोङो बेखौ फोजोबहैनो दा बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिल दा सरकारा दानानै होबाय नाथाय बेवहाय दा गामिया फाइनाल जायाखै आरो मोनसेया जाहैबाय बिसायख'थि जायाखै आरो बे हिसाबैनो गुबुन मिसिं बा राभा हासं बे काउन्सिलफोर बायदि बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिला खामानि मावनो हानाय जाथ'वाखै दा बेफोरखौ थाबैनो जोङो फोजोबलायनानै लानांगौ आरो फोजोबलायनानै लानांगौबा गासिबो खौसे जानानै रायज्लायनानै मोनसे थांखियाव फैनो हानांगौ दा बड'लेण्डनि सिमाया थि जायैनि थाखाय सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि गामिफोरखौ माने लाफानो हानाय जायाखै जेखौ दा मा होनो थाबैनो सरकारा नटिफिकेसन होनो ओंखारदों बेराफारसेथिं गवालपारा आरो खोला माने कामरुपथिं माने दथि सिदुलाव राभा हासंनि मोनसे सरकारा थांखि लानायखाय बेनि जायगाफोरखौ बर' कसारियाव माने सोनो हाथ'नाय नङा बायदि बाथ्राफोरखौ बुंलायदों दा बेखौ बर'फोरखौनो माने थांखि लानो खावलायदों ज' सावरायलायनानै आरो बेफोर जाजोबबानो नटिफिकेसना जागोन ओंखायनो आं सानो जे बेखौ ज' सावरायलायनानै सरकारजों मोनसे मा होनो एखे थांखि आरोखि जयै थांखिखौ मोनसेल' लालायनांगौ जोंनि गेजेराव गुबुन जालायलायनो नाङा आरो जयैनो थांखि लानानै सरकारनो फाइनेल खालामनानै होयोब्लानो आं सानो जे बिटिसिनि बायजोआव थानाय सुबुंफोरनि जे जेंनाफोर बे जेंनाफ्रा बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि गेजेरजों मोनसेनि उनाव मोनसे मावफुंजालांगोन। बेफोर जेंनाखौ सुस्रांना होआबा इउपिआवबो धरनानि हाबाफारि लानो थांखि लादों बेनि सायाव नोंथाङा मा बुङो? नङा मोनसेयाथ' आं होनदों जे बे मोनसे गणतान्त्रिक हादोर गतिके सोरबाया मानिबा सायाव माबा मोनसे जुदि अजद थायोबा बेखौ फोरमायनो हिसाबै बेबायदि खालामनो हायो नाथाय आं माखासे बाथ्राखौ बुंदों मा दिनै बर' गोरोबथा जादों गोरोबथायाव माखासे बाथ्रा बुजाफरा जालायलायदों आरो बे हिसाबैनो दिनै माखासे खामानिफोरखौ सरकार आरो बर' गौथुमफोरजों खामानि मावलायलायबाय थादों नाथाय दा बेफोर बबेयावहाय थाबथानानै दं मानो थाबथानानै दं बेफोरखौ जयै बर'फ्राबो सावरायलांनांगौनि मोनसे सम फैबाय दा जायफ्रा मावबाय थादों बिथांमोना मोनथिगौ जे मायाव मा जानानै दं बेराफारसेथिं गुबुनफ्रा हयथ' बेखौ मोनथिजोबथ'वाखै नाथाय आं सानो मा बेखौ जयैनो सावरायलायोब्ला माने जयैनो जोङो मोनसे माबाजों थांनो हायोबा मोजां जिहेथु जेंनाया हारिनि आरो जेंनाया हारिनि हिसाबै बे माने फोसाबजानांगौआ जोबोद गोनांथार आरो जायफोर गोरोबथा खालामदों मावफुंजानांगौआबो गोनांथार ओंखायनो आं सानो बे बेलायाव आरोखि माखासे जोंनिफ्रायबो
माने मोनसे मा होनो गावजों गाव गावस्रानाय गैयाजासे खौसे थांखि थानांगौ आरोखि दा जोंनि गेजेरनिफ्रायनो माखासे बेलायाव मालाबा माने मा होनो मोनसे थि थांखियाव गरन्थआव सफैनो हायैनि थाखायबो खायफा खामानिखौ सरकारा जोंनि सायावनो नारनानै दोनफिनदों जे नोंसोर रायलायग्रो नोंसोर थिग खालामनानै फैग्रो ओंखायनो बेफोर जेफोर इस्यु दं आं सानो बेखौ गासै बर'फ्रा सावरायलायोबा बा बर' आफादा सावरायलायोब्ला आं सानो बे बेलायाव मोनसे माने थांखिजोंनो बयबो आवगायलांनो हागोन।